आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो অসমৰ ভূমিপুত্ৰ নহয় दुलाराय बर' फरायसा आफाद इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन एक्स Ndfb वेलफेयार एसोसिएशन जोङो मोनथाम बर' सिगनेटरि आफादा भारत सरकारजों बर' एकर्ड बिटिआर एकर्ड 2020 बे गोजोन गोरोबथानि सुक्ति मावफुंनायनि सायाव भारत सरकारनि जॉइंट सेक्रेटारि नर्थ ईस्ट नीरज कुमार बांसद बिथांनि मासि लानायाव आसाम सरकार बिटिसि सरकार आरो बे गासै आफादफोर स्टेक होल्डारनि मोनसे सावरायनाय जानानै थाङो ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं आरो बेयाव गुबैयै जे एकर्ड मथे 6 शेड्यूलनि एमेन्डमेन्टनि बाथ्रा जों बुंबाय थादोंमोन जे 125 आर्टिकल 280 जों दिनै बुंदों जे 125 आर्टिकल 280 बेखौ जोङो सोदांनानै 125 होनना बुङोब्ला 10टा 6 शेड्यूलनि बाथ्रा फैयो आरो बिथांमोना बुङो जे त्रिपुरायाव प्रब्लेम दङ स्टेटआ मिजोरामाव प्रब्लेम दङ मेघालयआव प्रब्लेम दङ बेखायनो बिटिसिनि बिटिआरनि मोर अटनमी मोर फाइनान्सियेल पावारनि थाखाय सीमा बारायनांगौनि थाखाय बे गासै मेटारखौ लानानै 6 शेड्यूलनि एमेन्डमेन्ट नांगौ आरो मोर अटनमी जोंनो नांगौ 125 सोदोबखौ जों दिनै बाहायाखै आरो बेखौ जों रिजेक्ट खालामदों गोदान बेयाव क्लज लाबो गोदान बेयाव एमेन्डमेन्ट लाबो आरो गोदान एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिटिसि बिटिआर कार्बि आंलं दिमा हासाव मोनथाम 6 शेड्यूलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ जोङो रेज खालामबाय बर' कसारी काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ बेखौ थिसननांगौ बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युखौ जों रेज खालामदों 2003 दंमोन 2020 दङ दिनै 25टा बोसोर जाबाय बे इस्युआ मानो दाबो रिजल्भ जायाखै आरो मोनद' हारिनि मेटारखौ जुदि माने मुभ खालामदोंबा कार्बि आंलंनि कार्बि आरो बर'नि एसटि हिल आरो प्लेननि इस्युआ जिहेतु जों एसटि खा आसामावसो बियो माने बाइफार्केसन जादों बे खामानिखौ मावनांगौ होननानै जों बुंदों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथाखौ जों रेज खालामदों रनस पेगुनि चेयारमेनशिपआव बिटिसि काउन्सिल बर' कसारी काउन्सिल आसाम सरकार ABSU माने Ndfb UBPO आरो बर' थुनलाइ आफाद जथायै जोङो सावरायनो थाखाय दाबि दैखांदों लोगोसेनो जे फरेस्टआव हा होनांगौ आरो बेजों लोगोसे एक्स Ndfbनि रिहेबिलिटेसननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो सा 6 CBI आदालताव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स NIAनिखौथ' हगारबाय नाथाय CBIनो दाबो दङ बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ बेखौ जोङो दिनै दाबि लाखिदों आरो 1500 कोटि थाखानि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ट्राइबेल इउनिभार्सिटि बा नोङो नेरिम्स बानायनांगौ आरो NIT बानायनांगौ बे गासैखौबो जोङो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि होदों रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ बिनि थाखायबो दाबि होदों दिनैनि रायलायनाया मोनसे रिभिउ मिटिं आरो बे रिभिउ मिटिंआव जों बुंदों जे 6 बोसोर जाबाय एकर्डआ आरो बेयाव भारत सरकारा जि कमिटमेन्ट लाखिदोंमोन कमिटमेन्ट मथे माखासे मावदों माखासे मावाखै आरो मावैनि थाखाय जों दिनै खुद्रिदों दुखु मोनदों आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ खावलायदों हम मिनिस्टारजों रायलायनांगौ हम सेक्रेटारिजों रायलायनांगौ सल्भ जानांगौ जाहाथे सुक्तिखौ खालामनानै सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ जाहाथे थगायनायनि बा लामा आन्दायहोनायनि परिकल्पनाखौ जाहाथे दाखालामथों जों बेखौ बुंदों जे सुक्तिनि फिथाइया थायनांगौ आरो गुबै दफायानो दाबो मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ बे खोथाखौ दिनै जोङो बुंबाय आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि बर'সকলে অসমৰ ভূমিপুত্ৰ নহয় আজিৰ দিনত মই স্পষ্ট ভাষাত কৈছো অসমত ভূমিপুত্ৰ বড়সকল নহয় আৰু যদি তাৰ প্ৰমাণ যদি আছে লাগে তেতিয়াহ'লে তেওঁলোক আহক মই যিখিনি কথা ক'লো চুলচুলাই চুক্তিৰ কথাটো তেওঁলোকে চাওক ইয়াণ্ডাবু সন্ধিৰ পিছতে আমাৰ 1840 চনত যেতিয়া ভুটীয়াসকলক যেতিয়া খেদি পঠিয়াইছিলে ইংৰাজসকলে সেই কথাটো চাওক তেতিয়াহ'লে গোটেইখিনি কথা তেওঁলোকে স্পষ্ট ভাষাত বুজিব আৰু আদিত্য কাকলাৰী ডাঙৰীয়াৰ যি চকু যি বন্ধ চকু নিশ্চয় সেয়া মেল খাব গতিকে মই আদিত্য কাকলাৰী ডাঙৰীয়াক
অসমৰ যি আমাৰ শান্তি সম্প্ৰীতি যি আমাৰ এতিয়া ভাতৃত্ববোধ সেয়া যাতে আমাৰ ঠিক থাকে অসমখন যি উন্নতিৰ জখলাত আগবঢ়াই লৈ গৈছে আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই গতিকে সেই উন্নতিৰ খোজত তেওঁ যাতে খোজ মিলাই ৬ জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণত তেওঁ যেন বিধি পখালি নিদিয়ে গতিকে তাৰ আহ্বান ৰখাই মই ইয়াৰ দ্বাৰা তেওঁলোকক জনাব খুজিছোঁ আচলতে বড়োসকল নহয় কোচ ৰাজবংশীসকল হ'ল এই অসমৰ আদিম ভূমিপুত্ৰ কাৰণ এই কোচ ৰাজবংশীসকলে অসমত একেবাৰে আহোমৰ এই ৰাজধানী শিৱসাগৰৰ পৰা যদি চায় গোহাঁই কমল আলিৰ পৰা যদি চাই গোটেইখিনি আমাৰ কামাখ্যা মন্দিৰৰ পৰা যদি চাই গোটেইখিনি কামাখ্যা মন্দিৰ যি আমাৰ কালাপাহাৰে ভাঙিছিলে সেই কামাখ্যা মন্দিৰ বান্ধিছিলে কোনে আমাৰ চিলাৰাই গতিকে এই কথাবিলাক নিশ্চয় তেওঁলোকে এবাৰ পঢ়িয়াই চাব অসমত ভাল কাম কোনে কৰিছিলে আজি অসমৰ গুৰুজনা অসম বুলিলে শংকৰদেৱ গতিকে সেই শংকৰদেৱক কোনে থাপিলে অসমত এই কথাবিলাক নিশ্চয় চিন্তা কৰিব আৰু কোচ ৰাজবংশীৰ বিৰোধিতা নকৰিবলৈ মই পুনৰ আদিত্য খাকলাৰী এণ্ড কোম্পানীক মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু তেওঁলোকক মই ইয়াৰ পৰা সকীয়াই দিছোঁ যদি ইয়াৰ পিছতো যদি তেওঁলোকৰ থাকে মই আৰু এটা কথা আজিয়ে ক'ব খোজা নাই যিটো কথা ক'লে হয়তো তেওঁলোকৰ আত্মসন্মানত লাগিব সেই কথাটো যদি তেওঁলোকে ইয়াৰ পিছতো আৰু যদি কিবা কথা কিবা যদি বক্তব্য ৰাখে তেতিয়াহ'লে মই নিশ্চয় সেই কথা ক'বলৈ তেওঁলোকক বাধ্য থাকিম ধন্যবাদ